बाजेट जुथुमनि सिगां बेरेखा हान्जानि MCLA देरासार बसुमतारीनि बेरफुरसार बिबुंथि 2022-23 रांखान्थि बोसोरनि थाखाय गाबोननिफ्राय जागायगोन BTCनि बाजेट जुथुम। गोदान रांखान्थि बोसोराव BTC सरकारा मा मावनो बिथांखि लादों? थांनाय 2021-22 रांखान्थि बोसोरनि SOPD फान्डखौ सरकारा मा खामानियाव बाहायखो? गाबोननिफ्राय जितु BTCनि बाजेट सेसन जागोन बे बाजेट सेसनाव जोङो BPFनि MCLA हिसाबै जोङो खुब कन्स्ट्राक्टिभ अपोजिशननि रल लागोन आरो कन्स्ट्राक्टिभ भाबै जोङो सावरायनो थाखाय थियारि जादों। खिन्थु दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाहैबाय जे कोनो डेम'क्रेसि कान्ट्रियाव जि रेकर्डा जाया, जि घटनाया जाया, बे घटनाया जानो थांगासिनो दङ। मानो होननानै बुङोब्ला जितु एसेम्बलि बा पार्लियामेन्टनि जितु सिटिं जायो, बे सिटिं जानायनि प्रथम माबायानो कुइसन आवार जायो। दा जोङो दा केलेन्डारखौ मोनबाय, गाबोननि गभ बिजनेस केलेन्डार। बेवहाय कुइसन आवारा माने जोबनायावसो। बे खुनु गणतन्त्र देशनि जिथुनाखि रायजो राजानि गांनाय उखैनाय समस्या बेफोरखौ खोनासंनो थाखाय पार्लियामेन्टआव मर्यादा होनानै कुइसन आवारखौ प्रथम हावारावनो प्रथम माबायावनो होनाय जायो। खिन्थु बिनि उल्था भाबै जिथुनाखि BTCLAनि स्पिकार बा दानि BTC गभर्नमेन्ट, बे गभर्नमेन्टआ उल्था खामानि मावनो थांगासिनो दं। दा बेखौ जोङो घोर बिरोधि खालामदों। बे खुनु मतेै जानो हाया। गणतन्त्र आरो भारतनि संबिधान, पार्लियामेन्टारि डेम'क्रेसिनि जितु मर्यादा, बे मर्यादाखौ खुनु मतेैबो अपमान खालामनो मोना। आरो जिथुनाखि पार्लियामेन्ट आरो गणतन्त्र रायजोनि जेसेबां रायजोफोर दङ, एसेम्बलि सेसन जयो, जि मर्यादा होनानै कुइसन आवारखौ प्रथम माने मर्यादा होनाय जायो, बेखौ मर्यादा होनो थाखाय जोङो खावलायदों आरो जोङो बेखौ अपोज खालामो। आरो जिथुनाखि पार्लियामेन्टनि जितु खुंनायनि जिथुनाखि नियम निति, एसेम्बलि खुंनायनि जितु नियम निति आरो रायजो राजानि जितु समस्या, ग्रिभेन्सेस आरो मोनथिनो लुबैनाय जिथुनाखि समस्यानि सायाव सोंनाय, बे सोंनायखौ टप प्रायरिटि होनानै गभर्नमेन्टआ खोनासंनानै लायो आरो बिनि सायाव माखासे बुंनांगौ, खोन्थानांगौ बा सोंनायनि फिननायखौ होनांगौनि जितु हाबाफारि, बे हाबाफारिखौ लायो। दा बेखौ बे हिसाबै जोङो गाबोननि जानो गोनां जितु एसेम्बलि, बे एसेम्बलिखौ जोङो दिनैनिफ्रायनो अपोज खालामजेनबाय। फान्ड एलिगेसननि सायाव मा बुंनो सानो सार? जुदि नांगौबादि फान्ड एलिगेसन दिनैसिमबो BTCआव सौफैयाखै बादि जों मिथिनो मोन्दों। 2021-22 फाइनान्सियेल इयारा जोबलांगासिनो आरो SOPD हिसाबै 600। बेथ' जाहैबाय प्रमद बर' सरकारनि माने फेइलारनि एग्जाम्पल। थांनाय बोसोराव 21-22 फाइनान्सियेल इयाराव 650 कौटि थाखा मोन्दों आरो बे 650 कौटि थाखाखौनो थांनाय 31 मार्चसिम बाहायजोबनो हायाखिसै। दा बेवहाय मात्र 377 कौटि 372 crore.12 लाख बेल' खरसा खालामनो हादों आरो 272.91 crore बिथांमोना खरसखौनो खालामनो हायाखिसै। बे मा बुजायो? बोसोरसेयाव खामानि मावनो थाखाय BTCनो 650 कौटि थाखा हरदों। बे 650 कौटि थाखाखौनो बिथांमोना
खरसा खालामनो हायाखिसै आरो दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे 2019 आरो 20 मार्टियार्स न'खर होनना बुङोब्ला बेवहाय मोननै रोखोमनि जागोन मोनसेया जाहैबाय बड'लेण्ड मुभमेन्ट 2003 सनसिम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सोलिनाय जिथु मुभमेन्ट बे मुभमेन्टआव मुंख्लं जानाय आरो बिएलटिनि जिथुनाखि मुभमेन्टआव मार्टियार्स जानाय गासै 2003 सनसिम 2624 जन जोंहा एप्रुभ लिस्ट दङ दा बे एप्रुभ लिस्ट थानाय जिथुनाखि मार्टियार्स न'खर बे न'खरनोबो फैसा होनो थाखाय थांनाय बोसोरनि बाजेटआव 10 कोटी टाका एल'केसन दङमोन बाजेट प्रभिजन दङमोन स्टेट माने WPT बाजेट BTC बाजेट बेखौबो गरसेबो फैसा लाबोआखिसै आरो बे मुंख्लंफोरनो होनो थाखाय जिथु बाजेट प्रभिजन बे प्रभिजनखौबो बिथांमोना खालामाखिसै आरो BTCनि जिथु मुंख्लंफोर बे मुंख्लं न'खरफोरखौबो डिप्राइभ खालामबाय जोङो थांनाय नभेम्बरनि 18 तारिखआव मार्चनि 18 तारिखआव जोङो आसामनि मानिजाथाव मुख्यमन्त्रि जोङो बिथांखौ लोगो हमदों बिथांखौ जोङो बेनि सोमोन्दै जों ब्रिफ खालामदों सार नोंथाङा थाबैनो जिथुनाखि बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जानाय न'खरफोरनो न'खरसेयाव 5 लाख होनायनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनांगौ लोगो जोंनि मानिजाथाव चिफ मिनिस्टारा मुख्यमन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनो खोथा होदों आरो बे खोथा होनाय मथेयैनो जोङो दा बाजेटआव नुबाय जे देग्लायनि बाजेटआव 500 जन मुंख्लं न'खरनो बड'लेण्ड मुभमेन्टनि मुंख्लं न'खरनो 5 लाख होनो थाखाय बाजेटआव 25 कोटी टाका एल'केसन जानायखौ जों नुबाय बेनि थाखाय आङो आसामनि मानिजाथाव मुख्यमन्त्रि बिथांनो रोजा धन्यबाद होबाय आरो बिथाङा थांनाय एसेम्ब्लियाव प्रमद बर' बिथाङा एसेम्ब्लियाव एकदम नंखाय मोनसे बाथ्रा फोसावदों दिनैसिम माने बिटिआर एकर्डनि दफा मथे जिथु बड'लेण्ड मुभमेन्टनि मुंख्लंफोरनो 5 लाख स्टेट गभर्नमेन्टआ होनांगौनि जिथु दायित्व बे दायित्वआव अलरेडि 320 जन बड'लेण्ड मुभमेन्ट मार्टियार्सनो जोङो एक्स ग्रेसिया होबाय होननाया टटेलि मिसा खोथा